खुलुमबाय लोगोफोर जोङो दा आइजों आंजों फुरानि मा होनोमोनलाय गामिया नामुनि फुरानि मा होनोमोनलाय फुरानि नलबारियाव फैदों आरोना ओमफ्राय गेरजाया गिदिर गावनि बिस्रा मा होनो रेशन कार्डनि आइजों आंजों फैसा होफैदों आरो ओमफ्राय बेयावनो एसे ससे ब्लग लानोसै होननानै लाबाय आरो आङो आइयाबो नै गेरजाया बिसिना कालार होथ'वाखै गोदोरसो बिस्राबो नैलाय कालार होआखै नै लोगोफोर नुबाय बैयो फुरानि आरो बेयो गेट दासो बानायहांदों बेयावनो आरो आब'मोनना न'आ अखा हादोंमोन ना लोगोफोर जोंनिजों माने गासिनिजोंबो हादोंदां ओमफ्राय दिनै एसे सोरांदों आरो नै आयै बोथोरा एसे स्रां जादों लोगोफोर आं मोनसे खोथा होनोना नोंसोरो माने गावनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै होननानै आंनि चेनेलखौ खायसे आनसाबस्क्राइब खालामना होदों आरोना ओमफ्राय आङो गासैनिखौबो साबस्क्राइब खालामना होयो ओमफ्राय मेसेजआसो नोंसिनियाव थाङा आरोना माने आंनिया बयनियावबो मेसेज लिरनाया लिमिट जालायो आरोना बयखौबो आंनिखौ नाय ओमफ्राय नाइस बेफोरबायदि गासैबो SMS हरो आरोना आङो ओमफ्राय माने बेयावनो खायसेनाव सौहैयो आरो ओमफ्राय SMS सौहैयैखाय आंखौ गावसिनिखौहाय साबस्क्राइब खालामाखै सानदों आरो दां बिसोर ओमफ्राय आं बिदि नङा गासिनिखौबो नायो गासिनिखौबो साबस्क्राइब खालामो प्लिज नोंसोरबो आंनिखौ साबस्क्राइब खालामना हो बयबो बर'जों बर' सापर्ट खालामलायाबो माथो न माने आंबो दासो गोदान खुलिदों नालाय ओमफ्राय बारा मिथिजोबा आरो इउटुबनि सोमोन्दै लासै लासै मिथिगोन दे साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर जोंनि बिसिनि आब' न'आव फैदों आरोना नै मोनबाय मिथिया मा दंमोनलाय बैजोंसो दं नै बिस्रा आब'मोनहा मोजां बानायगासिनो आरो दुगैग्रा लेट्रिन मा मानो नायखाय दै थादों ओरैहायनो नै अखा हादों दै फैलायलायदों दाख्लै दै गैयामोन बियो हाबावगोनसो अखाया नै गोसोमनो नै गेरजाया देखेबावबाय आङो दासो लुहांदों आरोना कालार फुनबा बिराद मोजां नुसिगोन ना जा गोजौ गायो दैलाय लाबाय दा अखायानो फुरानि नलबारि 1 नं नलबारि बाक्ति चार्च इयो सिगांहाय बैयाव जोंनिजों जमा मोननो न बेयावहाय फैबाय बेयाव जोंनियाव जमा मोननो आरो बिसोरो ओमफ्राय थांनो मानोबो दिगदार ना मोनाफ्रावबो न गेरजा एरियाव फैफिनबाय जोङो दा जायाबाबो लालायबाय हाफां मोखांखौ दिन्थिलायबाय नोंसिनि लोगोफोर दैया थादों आरो अखा हानायखाय इयाव नायलाय लोगोफोर बिफांजों फैनायजों ग्रिन बिराद मोजां एसेब्लाबो गायो आरो साहा बागानखौ साहा बागानबो मा बागान गासैबो गायजोबो नै एसे मोजाङानो जादों ने इयावबो आराम जादों नै एसे मोजां जादों न' मोनफैफिनबाय जोंहा लोगोफोर होमब्ला आं भिडिअखौ बेखिनियावनो